Board or Boro Christian Board Joint Youth Fellowship ni Tungga Prejibakti Khususnya Zukumani ini be hari laiko samlainai maninang afatgiri ar maninang Boro Christian Board ni afatgiri yang nehathari aden ini be Isor khulumnai habafariyaw जों बाहागो लाफैनो हानाय जोंनि गेदेमा MCLA बिथां आरो लोगोसे गुबुन मानगोनां आलासि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे गोथार सानाव बे गोथार जायगायाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो फैनाय दाब दाब मण्डलिनि ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन गिबियावनो आरोबाव खनसे नोंथांमोन बयनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरनाय जादों। जों इसोरखौ हामबाय होनदों, जोंनि गोसोआव रंजादों। बेबायदि मोनसे बर' ख्रिस्टियान बर्डनि मोनसे बोसोरसालिया जथुमाव फैनानै जों गाजा गोमजायै रंजा बाजायै बे इसोरखौ रोजाबै रोजाबै बाख्नायनो आरो बिनि गोदै रावफोरखौ खोनासंनो इसोरा जोंनो बेबायदि खाबु होदों। बेनिखायनो जों इसोरखौनो बाख्नायदों आरो जों बिनियावनो जों रंजादों। आरो आंबो व्यक्तिगत भावे नोंथांमोननि बे गेदेर मोनसे फारिलाइयाव बाहागो लानो मोननायनि थाखाय आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों आरो आं फोथायदों आंनि नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो हानाया इसोरनि हास्थायनाय आरो बिनि सम बादि जादों होननानै आं गनायना लादों। थांनाय शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय जागायजेननानै दिनै बे देवबार बा रबिबार बेलासिसिम जों बेयावहा दङ आरो जों होखानाय आयदानि गेजेरजों जों गोबां बिथिंनिफ्राय इसोरनि रावखौ जों खोनाबाय। बिसेसकै गाहाय आयदा होनाय जादों रम 2 सिरिनिफ्राय बे आयदानि गेजेरजों जों सोलोंनो मोनदों जे दायो जों इसोरनि मानसिफ्रा गावखौल' अनग्रा जायाब्लानो इसोरखौ जों अननो नांगौ। जों बेनि सोमोन्दै सोलोंबाय आरो जों बेबायदि सोलोंबाय जों दायो ख्रिस्टियानफ्रा संसारनि थाखा फैसा धोन सम्पतिखौ होसोनायनिख्रुइ जों इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमारिखौ जों सेथि जायगा होनांगौ। जों बिनि सोमोन्दै जों सोलोंदों आरो बेबायदिनो संसारनि मुवा बेसादफोरखौ अननायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। जोंनि मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय जिउनि हाबिलासफोरनिफ्राय जोंनि फेग्रा मुवाफोर बाहायनायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। जों बिनि सोमोन्दै जों सोलोंबाय आरो लोगोसे जोंनि लोगो बुंथिगिरि बिथांनिफ्राय जों सोलोंदों माबायदि जोहोलावफ्रा माबायदि सेंग्रा सिख्लाफ्रा माबायदि रोखोमै ख्रिस्टियान जिउ खुंनांगौ आरो माबायदि जों मिशन खामानियाव इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावनायाव साखि होनायाव माबायदि रोखोमै मैखोमै बाहागो लानांगौ बेनि सोमोन्दै जोंनि लोगो बुंथिगिरिनि गेजेरजों नोंथांमोना खोनानो मोनदों। दिनै बे बेलासे समाव जों इसोरनि बाथ्रानिफ्राय जों आरोबाव खनसे जों बिनि रावखौ जों खोनासंनो हास्थायदों। आंनि बे लानाय आयदायानो जादों बोर मोननाय माहारि आशीर्बाद मोननाय जाथि एबा माहारि बे आयदानि सायाव जों बुंनो सानदों। इसोरनि गाहाम बाथ्रा फरायनि गीतफोर 33 नम्बर 12 गीतमाला 33 नम्बर 12 पद गीतफोर 33 नम्बर 12 बेयाव लिरनाय दं जे जातिनि इसोरा फोरबोआनो बे जातिया साब्बाय आरो जे समाजखौ बे गावनि बाहागो खालामनो सायख'बाय बे समाजा साब्बाय। बे इसोरनि गोदै राव जोंनिसिम सफैदों। बे गोदै राव खोनासंग्रा साफ्रोमबो इसोरा बोरथों आरज खालामो। जोंनि सोरगोआव थानाय अनसुग्रा बोलोग्रा आफा इसोर फोरबो नोंनि मुङा बाख्नायजाथों। फोरबो नों जोंनि गासैबो मान मर्यादा गौरव प्रशंसा मोननो समायजाथाव इसोर फोरबो जों गोसो गोरबोनिफ्राय नोंखौनो बाख्नायो जों नोंखौनो खुलुमो सिबियो। मानोना नों जोंनि गेदेर इसोर नों जोंखौ एसेग्राब अनबाय आरो बे अननायनि फोरमानखौ होबाय। नोंनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्टखौ बे बुहुमाव हरनायनि गेजेरजों
जों दिनै नोंनि बिसा जानाय थियारखौ मोनबाय आरो बे बासाय जानायखौ मोनबाय पाप निमाहाखौ मोनबाय आरो जोबनायाव अरायसमनि थाखाय सोरगो रायजोआव आलो आलोय थानो थाखाय नों जोंखौ लिंबाय फोरबो बिनिखाय जोंखौ बाख्नायो हामबाय फोरबो इसोर जों दानो बे समावहा नोंनि खाथियाव फैदों नोंनि गोथार रावफोरखौ खोनासंनो फैदों बेयाव नोंनि बिसाफ्रा फैदों गुबुन गुबुन मण्डलिफोरनिफ्राय नोंखौ खुलुमनो सिबिनायजों लोगोसे नोंनि गोदै रावखौ खोनासंनो फैदों बिथांमोना माबा मोनसे आसा खालामना फैदों फोरबो इसोरजों आरज खालामदों नोंनि गोथार जिउजों नों फोरोंदो आरो नों जोंखौ नोंनि गोथौ थाखुनाय बाथ्राफोरखौ जोंनि लागै नों दिन्थिदो फोरबो बे समखौ नोंनि आखायाव गथायदों गासैबो आरज खालामना जोंनि बासायगिरिफोर जिसु ख्रिस्ट'नि बियो आमेन बोर मोननाय माहारि बोर मोननाय मोनसे समाज एबा बोर मोननाय मण्डली आरोबाव आं बुंबावगोन बोर मोननाय ख्रिस्ट' सिबियारि बाइबेला थोंजोङै आरो रोखा रोखायै बुंदों जे जातिनि इसोरा फोरबोआनो बे जातिया साबबाय आरो जे समाजखौ बे गावनि बाहागो खालामनो सायख'बाय बे समाजा साबबाय जों दिनै ख्रिस्ट' सिबियारि हिसाबै बेयाव फैदों गुबुन गुबुन मण्डलिफोरनिफ्राय गुबुन गुबुन डिन'मिनेसनफोरनिफ्राय जों बेयाव फैदों जों इसोरनि रावखौ खोनासंनो फैदों आरो बे समाव इसोरनि रावा बुंदों जाय जातिनि इसोरा फोरबोआनो बे जातिया साबबाय बेनि माने जों दिनै इसोरखौ जों फोथायबाय जों फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि फोरबो आरो बासायगिरि हिसाबै नाजावबाय जों इसोरजों सायख'जानाय फोलेर दहाय बुंनाय बायदि राजानि दौरि गोथार हादरनि मानसिफोर जों लिंखनना लाबोनाय मोनसे माहारि बेबायदि रोखोम नायोब्ला जों नुनो मोनो जे जों इसोरनि मानसि इसोरनि सायख'जानाय रायत नाथाय बे बाथ्राया बाइबेल लिरनाय दङब्लाबो प्रेक्टिकेलि मोगथाङाव दिनै बे जामारदोंना जायाखै जों व्यक्ति हिसाबै सेंग्रा सिख्ला हिसाबै बिमा बिफा हिसाबै जों बर' माहारि हिसाबै एबा गुबुन गुबुन माहारि हिसाबै जों दिनै बोर मोननाय फोलेर बोर मोननाय माहारि जाथि जानो हादोंना हायाखै जों दिनै बेखौ एसे गोथौयै सानना नायनि आरो बेखौ बुंनो थांनायाव आं मैया दाख्लै बुंदोंमोनथाय आं मैया बुंदोंमोन खोमा आं इजराइलनि जेरुसालेमनि माखासे खोथाजों सोमोन्दो लाखिनानै बुंबोनानै बुंदों आंनि समाव लाखिनाय आंनि खोथाखौ आं लाखिनांगोन एसेब्लाबो आं बुंखाथारनांगोन आं बे समाव मिथिनो इच्छा खालामदों बेथिंनिफ्राय बा बेयाव सोर सोर दिनैसिम हलि लेन्ड जेरुसालेम बैतलेहेम गालिल सागर बा इजिप्ट मिसर हादरफोरखौ नायहैनाय एसे अननानै नायनो खालामदों आं बोलो मोननाय बायदि हामबाय थेंक इउ आरो दंबावोना आंनो लोगो नांगौ बोलो नांगौ आंनो सोरबा दंबावोना सानै फैदोंमोन गासिबो हलि लेन्डआव थांनो हास्थायो इजराइल जर्डान इजिप्ट बेफोर हादराव थांनो हास्थायो आं जेब्ला 5 बोसोर बा 6 बोसोर बैसोनिमोन आं दाबो गोसोखाङो उन्दै समाव जेब्ला आं गुबुन गुबुन जायगायाव थांनो नागिरोमोन बहाबा बै समावथ' जोंनि समाव गुवाहाटीयावनो थांनो मोनामोन गोजान गोजान तेजपुर गुवाहाटी बेफोरबायदि जायगायाव थांनो नागिरोब्ला आरो माबा पिकनिकफोराव थांनो नागिरोब्ला आं थांनो मोनाब्ला खुद्रियोमोन आं गाबोमोन अब्ला आइया आंखौ बुङोमोन गथ' नों दायो गोजानाव मानो थांनो नों दायो फरायना लाग्रो गेदेर मानसि जा इयुनाव नों जेरावनो थांनो गोसो नों बेयाव थांनो हागोन दिनैसिम आं आइनि बुंनाय बाथ्राखौ गोसोखाङो आरो बेबायदिनो आइनि बुंनाय बायदिनो आफानि बुंनाय बायदिनो बे इसोरनाव फरायबाय दिनैसिम आं इसोरनि अननायाव बुहुमनि 9टा हादोराव थांनो मोनदों 8 कान्ट्रिज आं दाहालागै थांनो मोनबाय इसोरनि अननायाव आरो बेनि गेजेराव जोंनि बे इजराइल जर्डान इजिप्ट
आरो इउनाइटेड आरब इमिरेट दुबाइ बेयावहा जों थांदों थांनाय सेप्टेम्बरनि 30 तारिखनिफ्राय जागायजेननानै अक्ट'बरनि 2019 मायथाइनि अक्ट'बरनि 14 मायथाइ 14 अक्ट'बर खालि हालागि जों बे जर्डान इजराइल इजिप्ट आरो इउनाइटेड आरब इमिरेट दुबाइयाव जों थांदों आरो बेयाव थांनानै जों प्राय 70नि बांसिन जायगा स्पट्स more than 70 places or spots को जों नायदों बेसेबां बुरजा जों जायगा नायदों 70नि गोबां जों जायगा नायबाय नाथाय आं बे गासै जायगाखौ बुंजोबनो हायाखै जर्डननि जों आम्मानाव थांदों केपिटेलाव इजराइलनि गालि सागरनि एरिया थाबायदों नासरत कान्ना जेरुसालेम जेरिको बेथलेहेम थाबायदों जों माउन्ट सिनाइ हाजो आरो इजिप्टनि कायर' नील दैसावहा जाहाजजों बेरायदों आरो बे इउनाइटेड आरब इमिरेटनि बे दुबाइ सिटियावबो जों फैदों आं बेखौ गुवारै बुंनो थाङाखै नाथाय आं बुंनो लानाया जाबाय दिनै जों जिखौ नायहैबाय बेनि गेजेराव मा नुनो मोनखो इजराइल बा जेरुसालेम बे मोनसे बोर मोननाय हादर जौगानाय हादर बोर मोननाय मोनसे माहारि बे इजराइल माहारिया दिनै बोर मोननाय माहारि आरो बेखौ जों गावनि मेगनजों नायनानै जों नुबोदों दिनै जोंहा मोनसे सोंलु फैयो जोंनि गोसोआव दिनै बे इजराइल माहारिया बे जुदायारिफोरा मानो इसेबां जौगानाय मानो बिथांमोना इसेबां बोर मोननाय बे इजराइलाव खामिनाय इजराइल मानसिफ्रा दिनै मानो इसेबां जौगानाय गासै बिथिङाव जौगानाय मानो आं थांनाय नुदों आरो गुबुनफ्राबो निश्चय बुंगोन जायफोर थांनाय मिथिदों सेथि नाम्बाराव जाबाय आं बेखौनो लाबोदों बिथांमोना इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव गोख्रों जों जेब्ला जेरुसालेमाव थांदों गुबुन जायगायाव थांदों नुदों बे जुदायारि इजराइलफ्रा गावसोरनि सिनागगफोराव गावसोरनि बे खुलुमग्रा न'फोराव ओरैबायदि गोसो होनानै बे इसोरखौ खुलुमो आब्राहाम इसाक जाकबनि इसोरखौ बिथांमोना खुलुमो सिबियो बेबायदि नुदों जेब्ला जोंनि जेरुसालेमाव थांदों बे वेलिं वाल जायखौनिखि सल'मननि गोदोनि बायखोन्दा होननानै बुंदों बुंनायालाय बे बायखोन्दा वालआ दाबो दङ जेराव जिहुदिफोरा आर'ज खालामो ख्रिस्टियानफ्रा थांनानै आर'ज खालामो बे सिङाव हाबनानै जों बे जुदायारिफ्रा माबायदि इसोरखौ खुलुमो रासेल अल्ड टेस्टामेन्टनि रासेलनि बै कबराव फबनाय जायगायाव माबायदि बिथांमोना खुलुमो जों बेखौ नुदों बे दाबिदनि बे मांखर फबनाय जायगायाव थानाय बेबायदि माबायदि खुलुमो जों बेखौ नुदों जुदायारि मानसिफ्रा ओरैबायदि गोसो मोदोम जिउ होनानै बिसोरनि बे इसोरखौ खुलुमो सिबियो आरो बेनि अनगायै ख्रिस्टियानफोरालाय नोंथांमोना सोमोनांनो हागौ इजराइलाव 2.5% ख्रिस्टियान जों हिसाब मोननाय मथेब्ला 2.5% ख्रिस्टियान अब्लाबो जों जेसेबां जायगाफोराव थांनो नुदों गेटसिमानि बारियाव थांनानै बे गिर्जा न'आव हाबनाय नुदों बे नासरतफोराव थांनायाव बे गिर्जा न'आव हाबनानै नुदों बैथलेहेमनि जिसु जोनोम जानाय जायगानि सायाव बे गिर्जा न' नुदों गासिबो अर्थ'डक्स चार्च बे गोजौ हाजो सायाव जिसु ख्रिस्ट'आ शिक्षा होनाय गालिल सागरनि सागालि दङ बेयाव बैसो रमान केथलिकफोरनि गिर्जा न' फिसा दङ बांसिनानो अर्थ'डक्स चार्चफोर आरो गेटसिमानि बारिनिया बे रासियान अर्थ'डक्स चार्चनि जेराव थांगोन बे ख्रिस्टियानफ्रा बे इजराइलाव खामिनाय ख्रिस्टियानफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै बे इसोरखौ खुलुमो सिबियो आरो आं फोथायो आं सानदों बेबायदि जिहुदिफ्रा जुदायारिफ्रा इजराइल मानसिफ्रा इसोरखौ गोसो मोदोम जिउजों आत्माजों सैथोजों खुलुमनायखायनो दिनै इसोरा इजराइलखौ मोनसे हादर हिसाबै मोनसे माहारि हिसाबै बोर होदों आरो बिसोरो गासै बिथिङाव जौगादों दिनै इजराइलनि ख्रिस्टियानफ्रा बेबायदि गोसो मोदोम जिउ होनानै बेफोर गिर्जा न'फोराव बेबायदि इसोरखौ खुलुमनायनि थाखाय दिनै बे इजराइल माहारिया
आरो बे इजराइल हादरा जौगादों अनजोंफोर दिनै जों बर' ख्रिस्टियान हिसाबै गुबुन गुबुन डिनोमिनेशननिब्लाबो जों खौसे जों मोनसे जोंनि फोथायनाय जों ख्रिस्टियान हिसाबै जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला बिमा बिफा हिसाबै जों दिनै इसोरखौ माबादि खुलुमो जों माबादि खुलुमदों जोंनि बे देवबरिया सानडे स्कुलाव फैनानै इसोरनि बाथ्रा सोलोंनाया जोंनि बे देवबारनि वर्शिप सार्भिसाव फैनानै इसोरखौ खुलुमनाया आइजोफोरनि इसोरखौ खुलुमनाय लाइमोनफोरनि लाइमोन गिदिरफोरनि इसोर खुलुमनाया मोनसे नमिनेल मुङावल' दिन्थिनो थाखायल' दिन्थिफानाय बायदि जादों मोनसे रुटिन मोनसे खालामनांगौखाय खालामदों बेबायदि रोखोमै जादों नामा जों एसे गोथौयै जों साननानै नायनो जों बाइबेलाव मोननो हायो ओंखारलांनाय 19 बालाब 5-6 सिरि आरो आइजाया जेसाया 43 बालाब 2 सिरियाव मोनदों गोदोनिफ्रायनो इसोरा इजराइल माहारिखौ बेबायदि दौरिनि खामानि मावनो मोनसे इसोरखौ दाव खालामनायनि मोनसे माहारि हिसाबै सायख'दोंमोन आरो इसोरनि थांखिया बेनोमोन इजराइल माहारिखौ गावखौ खुलुमग्रा सिबिग्रा माहारि हिसाबै सायख'नायनि गेजेरजों जाहाथे बुहुमनि गुबुन गुबुन जातिफोरनो बे गाहाम रादाबखौ बे सासे गेदेर सोरजिगिरि इसोर दं होननाय बे बाथ्राखौ जाहाथे गुबुन जायगायाव फोसावनो हायो बेबायदि रोखोमै इसोरा गोदोनिफ्रायनो इजराइल माहारिखौ सायख'दों दिनै जों मडार्न इजराइल जों थै मोदोमजों थैजों सोमोन्दो गैयाब्लाबो जों दिनै आथिखालनि जों इजराइल हिसाबै जों ख्रिस्टियान हिसाबै जों माबादि इसोरखौ खुलुमो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा माबादि इसोरखौ खुलुमो जोंनि बिमा बिफाफ्रा मा गोसो लानानै जों इसोरखौ खुलुमदों जों एसे गोथौयै जों सानना नायनो देवबार सफैब्ला गोथार सान जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय सान बे सानाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बबे खामानियाव समफोरखौ होयो जोंनि बिमा बिफाफ्रा बबेयाव सम होदों ना मबाइल नायनायाव बांसिन सम होदों टेलिभिजनाव सिरियाल नायनायाव बांसिन सम होदों नामा टेलिभिजनाव फिल्म नायनायाव बांसिन सम होदों नामा बेबायदि मबाइल बिदि इन्टारनेट बेफोरबायदि वाट्सएप इउटिउब नायनानै जोंनि जिथु बेसेन गोनां इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि सम बेखौ बाख्नायनायनि सम बे समखौ जों खोमाना लादों नामा जों एसे गोथौयै जों साननानै नायनो बाइबेला बुंदों जहन 4:23-24 सिरियाव इसोरा आत्मा बे जिउ बिथार नंगुबै खुलुमग्राफोरखौ नागिरो आत्माजों सैथोजों खुलुमनायखौ बे इसोरा नागिरो दिनै जों ख्रिस्टियान हिसाबै इसोरनि फिसा हिसाबै जों बे इसोरखौ बे गोथां इसोरखौ जोंनि गोसो मोदोम जिउ होनानै जों खुलुमनो हादोंना हायाखै जों दिनै साननानै नायनो दिनै बुहुमनि मानसिफ्राबो गावसोर फोथायनाय गावसोरनि इसोरफोरखौ खुलुमो मन्दिरफ्राव थांनानै इसोरखौ खुलुमो बिथांमोननि खुलुमनाया आलादा नाथाय जों दिनै बिथां संसारि मानसिफोरनिख्रुइ जों आलादा जानानै बे सोरजिगिरि इसोरखौ बे प्रभु जिसु ख्रिस्टखौ जों खुलुमनो हादों जों दिनै गोथौयै जों साननानै इसोर खुलुमग्रा दिनखौ जों माबायदि रोखोमै दिनै लादों जों दिनै एसे गोथौयै जों साननानै अनजाग्राफोर जों गोथौयै साननानै आरो जों दिनै बर' ख्रिस्टियान हिसाबै बर' माहारि हिसाबै जौगानांगौब्ला जोंनि सेथि मावनांगौ खामानिया जाबाय बे इसोरनो बे मोननो गोनां मान मर्यादा प्रशंसाखौ जों खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों जों होनो नांगौ बेनिखायनो दिनै नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय इसोरनि रावनि गेजेरजों जोंनि साननाय हनायफोरखौ जों एसे सोलायनानै जों बे इसोरखौ आत्माजों आरो सैथोजों खुलुमनो जों थांखि लानो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बिमा बिफाफोरा बे इसोरखौ जों गोसो गोरबोजों खुलुमनो थाखाय जों थांखि लानांगोन अब्लासो इसोरनि बोर जोंनि सायाव फैगोन स्तुति आराधना ऊपर जाते हैं आशीष लेकर नीचे आते हैं जों जेब्ला इसोरा मोननो गोनां मान मर्यादा स्तुति गौरव प्रशंसाखौ बेनो होगोन गोजौआव जों हरगोन जोंनि रोजाबनाय जोंनि बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों अब्ला अट'मेटिकेलि गोजौनिफ्राय
बे आशीर्वादा बे ब्लेसिंआ जोंनि सायावहा फैगोन बेनिखायनो अनजाग्राफोर जेरै इजराइल थानाय इजराइलफोरा बे ख्रिस्टियानफ्रा जाबादि रोखोमै इसोरखौ खुलुमदों जोंबो गोसो मोदोम जिउजों बे इसोरखौ खुलुमनि नैथियाव जों इजराइल थाना मा नुनो मोनखो इजराइलनि मानसिफ्रा मावथि जोबोद मावथि हार्ड वर्किं पिपल जोबोद मावथि बिथांमोना बेनि फोरमाना मा बिथांमोननि आबादारिफोरा माबायदि आबाद मावदों जों नुनो मोनदों जायफ्रा थांनो नुनो मोनदों जायफ्रा फिउचाराव थांनो बिथांमोना नुनो मोनगोन बिथांमोननि आबाद मावनाय एग्रिकालचार बिथांमोननि फार्मिंखौ नायदों बिथांमोना गावनि मेगनजों ओरैबायदि सिरिबां ओरैबायदि सिस्टेमेटिक ओरैबायदि बिथांमोना डेभेलप खालामदों बिथांमोननि एग्रिकालचारेल फार्मिं वर्कआव जों गावनि मेगनजों नुदों दालिल सागोर जिं जिं थांनानै बेबायदि खेजुरनि आबाद आंगुरनि आबाद थालिर बागाननि जों जेराव बेयाव थालिर बागान नुदों बेबायदि रोखोमै बेबायदि आंगुर जलफाइ पमिग्रेनेट दालिम थालिर आरो बिदि खेजुर बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनायखौ जों नुनो मोनो जों जेब्ला जर्डाननि आम्मान केपिटेल राजउलाफाद जर्डाननि राजउलाफादा जाबाय आम्माननिफ्राय जों जेब्ला बासजों ओंखारनानै जर्डान भेलिनि जिं जिं थांदों अब्ला बेसेबां समायना खेजुर आबाद आंगुरनि आबाद गुबुन गुबुन जों मिथिस'आ माखासेखौ ओरैबायदि आबाद किउकाम्बार बानाना थालिर बागानखौ नुदों बेसेबां समायना ओरैबायदि सिस्टेमेटिक बिथांमोना बे आबादखौ खालामदों आरो बिनि उनाव गासै गालिलनि साहाजों थानाय गालिल सागरनि जिं जिं कफरनाहम बे टाकवा बे जिसुआ गोजौ सिखानाय हाजो गोजौ आरो बेबायदि टेबेरियास नाजर कान्ना जर्डान दैमा बेफोराव बेरायनायनि उनाव जों जेब्ला बे गालिल सागरनि सानजा गालिलखौ बासजों लाबोदोंमोन बेसेबां समायना बे बागानखौ जों नुदोंमोन आरो बिनि उनाव जों जेब्ला बे गालिल सागरनि जायगाफोरखौ बेरायनायनि उनाव जों खोलाहा जेब्ला जेरुसालेमथिं बेथलेहेमाव थांदों बेयाव बेसेबां खेजुर बागानखौ जों नुनो मोनदों बेसेबां समायना बिथांमोननि आबाद मावनायनि आदब खायदाफ्रा बैज्ञानिक साइन्टिफिक मेथड आरो टेक्न'लजि बाहायनानै बिथांमोना बेबायदि खालामदों बिथांमोननि इरिगेसन सिस्टेम दै होनायनि सिस्टेमा एसेबां जौगानाय जोंनि बादि गोसो जाबानो दै गारनाय बिदि नङा जि बिफाङाव जेसेबां बिबांनि दै नांगौ सिं सिं पाइपजों फिसा पाइपजों हरनानै कम्पिउटार कन्ट्रल खालामनानै बे बिफां फांसेनो जेसेबां बिबांनि दै नांगौ बे रोखोमसो होदों गासै बिफाङाव होदों दैखौ बिथांमोना ओरैनो गाराखै जि एसे दै मोनो जर्डन दैमानिफ्राय दै मोनदों गालिल सागरनिफ्राय दै मोनदों एबा सोनाबगाले बे गेजेर लैथो मेडिटेरेनियन सीनिफ्राय दै मोनदों बेखौ पाइपजों लाबोनानै बे बिफां जों नुवा हा सिं सिं लाबोनानै बिथांमोना बे थालिर बागानाव खेजुर बागानाव दालिम बा बिदि आंगुर बागानफ्राव होदों एसेबां सोमखोर ग्रिनारि एसेबां समायना बालाहामानि गेजेराव एसेबां समायना नुनो मोनदों आरो बिथांमोना बेबायदि रोखोमै जौगादों अनजाग्रा आबादारिफोर बिसोर जोंनि ख्रिस्टियान आबादारिफोर दङ जोंनि गेजेराव मोजां मोजां जौगानाय ख्रिस्टियान आबादारिफोर दायो ओंखारनांसिगौ बे गोदोनि बायदि मोसौजों हालेवनाय बे मुगाया थांबाय दायो जानो हागौ मोनसे जारिमिन जाना थांबाय जानो हागौ माखासे बोसोरनि उनाव जोंनि बे नांगोल बे खदाल बेफोरो हयथ' मिउजियामावसो थानो हागौ माखासे बोसोरनि उनावहा बेबायदि रोखोमनि समा सफैबाय नाथाय आंनि बुंनाया बेनो आरो आंनि प्रत्याबान आंनि चेलेन्जआ बेनो जोंनि ख्रिस्टियान मण्डलिफोरनिफ्राय इसोरखौ गिग्रा बिदि गोख्रों मावथि आबादारिफ्रा ओंखारबोनांगौ आं जाय न'आव दङ थालिर बागान नुदों आरो इजराइलनि थालिर बागाना एसे आलादा गासै थालिर बागानखौनो जेजों खोबना दोनजोबो एम्फौ मासे हाबहैनो हाया दाउ मासे थालिरखौ जाहैनो हाया गुबुन जिब जुनारफ्रा हाबनानै बे थालिरखौ नस्ट खालामनो हाया जेसेबां गिदिर थालिर बागानब्लाबो बे जेजों नेटजों काभार खालामना दोनजोबो एसेबां नायनो मोजां दा जोंबो ख्रिस्टियान आबादारिफ्रा मावथि जानांगोन मावथुग्रा जानांगोन आरो जोंनि आबादफोरखौ माइ आबादाथ' खालामखानांगोनानो
गुबुन गुबुन आबादखौ जों खालामनांगोन मैगं थाइगं आबाद खालामनांगोन हर्टिकालचार खालामनांगन बेजों लोगोसे जिफोर जोंनि आबाद खालामनो गोनां दङ फिथाइ सामथाइनि आबाद खालामनाय बेफोरखौ साइन्टिफिक मेथडजों दानि आथिखालनि जौगाफुनाय बैज्ञानिक पद्धतिजों खालामनानै बेबायदि मोनसे जौगानायखौ लाबोनांगौ आं बिनिखाय बेयाव फैनो हानाय साफ्रोमबो आबादारिफोरखौ आं गोख्रै खावलायदों नोंथांमोना मावखुग्रा जादों आरो बैज्ञानिक पद्धतिजों आबादफोरखौ मावनानै गावनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो न'खर खुंनायखौ फोजौनो आरो लोगोसे मण्डली आरो सभा दिनारि बेबायदि डायसिस आरो कन्वेन्शन एसोसिएशनफोरखौ इसोरनि खामानियाव मदद खालामनो हानाय बायदि नोंथांमोना गोख्रों मावखुग्रा आबादारि जागोन आं बेखौ नोंथांमोनखौ गुरै खावलायो जेरुसालेम बैतलेहमाव थांनो नुनो मोनदों गोबां दखानफोरखौ नुनो मोनदों दिनै जोंनिफ्राय बिदि दखानदारि ओंखारनांसिगौ जोंनिफ्राय बिदि बेहा बेफार खालामग्रा मानसि ओंखारनांसिगौ आबादखौ माखासे खालामखानांगोन नाथाय बेजों लोगोसे बिजनेस खालामनो आबाद मावनायजों लोगोसे बेहा बेफार फालांगि खालामनो दिनै जों सोलोंनो नांगौ जेरुसालेमाव जों जेब्ला बेरायदों बे ओल्ड सिटियाव जों बेरायदों आरो बेथलेहेमाव बेरायदों जेरिख'आव थांदों बेयाव जों नुदों गोबां रोखोमनि फिथाइ सामथाइनि दखान सि जोमनि दखान आरो गोबां बिदि दखानखौ नुनो मोनदों बेनि माने इजराइलाव थानाय इजराइलि मानसिफ्रा बे ख्रिस्टियानफ्रा बिदि बेहा बेफार खालामनायनि गेजेरजों गावसोरनि थांना थानायनि राहा लामाखौ दिखांदों आरो बेबायदि बिथांमोना रांखान्थियाव बिथांमोना जौगानायखौ जों नुनो मोनदों आं दाबो गोसोखाङो जेब्ला जेरिख' नोगोराव थांदों जेराव बे सकियाव दिमुरुफुं गाखोनाय बे सिटियाव जों बे खनसे थांनानै बोरैबा खननै जों लांदों लान्च जानो थाखाय जोंहा गोसोआव दङ सानजौफुनि लान्च जानो खनसे लांदों जेरिख'आव बेयाव बे खेजुर फिथाइ गोथां ओरैनो पेकेटावथ' मोनखायोआनो खिन्थु गोथां जानायखौ दाबो बावनो हाथारा आं बे दखानाव दंना बे दखानाव ओरैबायदि मुवा बेसाद दङ पेकेटबो मोनो गोथां बे खेजुरखौबो डेट पामखौ जानो मोनो ओरैबायदि आं जिउआव बावनाय नङा ओरैबायदि गोथाव जेरिख'नि खेजुरानो लायनो बयनिख्रुइ साबसिन बेस्ट क्वालिटि आरो बेखौ जों बहजों थांनानै जों जानो मोनदों आं बुंनो लानाया जाबाय जों दिनै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरानो जा ख्रिस्टियान बिमा बिफाफोरानो जा जों बिजनेस बेहा बेफार फालांगि खालामनोबो जों ओंखारबोनांगोन अब्लासो जों गावनि आथिङाव गसंनो हागोन रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन आरो जों मोनसे जौगानाय माहारि हिसाबै जों गावखौनो सिनायथि होनो हागोन बेजों लोगोसे जों नुबाय इजराइलाव वर्क कालचार बिथांमोना ओरैनो थाया खामानि मावो जेराव किबुट्स होनना बुङो किबुट्स बिसोर फार्मिं एरिया बा फार्मिं भिलेज गावसिनि रावाव इजराइलनि राव किबुट्स होनना बुङो बेयाव बिथांमोना थानानै फार्माव थानानै खामानि मावदों मावथि बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरो बेनिखायनो बिथांमोना जौगादों ओरैनो थायाखै अलसिया जाना थायाखै दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायजों लोगोसे साइड बाय साइड खामानि मावनोबो जों सोलोंनो नांगौ जोंनि बिमा बिफाफ्रा ओरैनो टाइमखौ फोथायाब्लानो बांसिन खामानि मावनांगोन आबादारिया आबादनि खामानिखौ मावनांगोन बेहा बेफार खालामग्राया बेहा बेफारनि खामानिखौ मावनांगोन गुबुन खामानि मावग्राया गुबुन खामानिखौ मावनांगोन बेबायदि रोखोमै जोंनि गेजेराव वर्क कालचार खामानि मावनायनि मोनसे जि कृष्टि बा हारिमु होनना बुंजाया अबयसे मोनसे खामानि मावनायनि जिथु सरकखौ जोंनि गेजेरावहा जों लाबोनांगोन जोंनि गेजेराव जिथु डिगनिटि अफ लेबार खामानि मावनाया जे मोनसे सन्मान दोङो खामानि मावनाया जे मोनसे बेसेन दोङो खामानि जे जों मावनांगौ बे साननाय हनायखौ जे जोंनि आथिखालनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा लाबोनांसिगोन आरो बेबायदि रोखोमै जों आवगायलांनांगोन जों इजराइलावहा जों इन्डास्ट्रिखौ बांद्राय नुवाखैब्लाबो खिन्थु डेड सी गोथै लैथो जिं जिं थाङोब्ला जों नुनो मोनदों बेयावहाय बे संख्रि बानायनाय संख्रि बानायनाय इन्डास्ट्रिफोरखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदि रोखोमै बिथांमोना जौगादों बेनिखायनो
जोंनि बे जायगायाव सरकारा गोबां रोखोमनि इन्डास्ट्रि खालामाखैब्लाबो जिखुनु मावनो गोनां खामानि आबादनि खामानि बेहा बेफार खालामनायनि खामानि एबा गुबुन गुबुन जिफोर थांना थानायनि राहा लामानि जेफोर खामानिफोर दङ बेखौ जों दिनै ख्रिस्टियान हिसाबै जों मावलांनांगोन आरो बिदि रोखोमै जों जौगालांनांगोन। थामथियाव जों नुनो मोनदों इजराइलाव थांनानै जेरुसालेमाव थांनानै बिथांमोननि सोलोंथाइनि सेकुलार इडुकेसना हाई स्टेन्डार्डनि जों जेब्ला सागालै बे गालिल सागरथिंनिफ्राय जों बासजों फैदों जेरुसालेमाव हाबफैदों जेरुसालेमखौ बारनानै जों बैथलेहेमाव थांदों अब्ला जों सानफ्रोमबो बारलांनाय समाव जिंजों आरो बैथलेहेमनिफ्राय जों जेरुसालेमाव जेरिख'आव फैनाय समाव जों सानफ्रोमबो बे हिब्रु इउनिभारसिटि जों फैदोंमोन। हिब्रु इउनिभारसिटि जेरुसालेमाव हिब्रु इउनिभारसिटि दङ अबयसे जों सिङाव हाबनो मोनाखै जों सिङाव हाबनो मोनाखै अब्लाबो जों बे हिब्रु इउनिभारसिटि नुनो मोनदों आरो जों जर्डानाव थानाय समावबो किसुमान स्कुल बास नुदों माबायदि रोखोमै जर्डाननि चिल्ड्रेन गथ'फोरा स्कुलाव थांदों जों बेफोरखौ बासजों थांनाय समाव जों नुनो मोनदों। बिथांमोना जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बायदि ओरैनो बेरायथिंबाय थानाय जोंनि स्टुडेन्टफोर बायदि बे सकआव बे बहाबा गसाइगावआव बे क'क्राझार बा बिदि गुबुन गुबुन जायगाफ्राव ओरैनो बेरायथिंनानै टाइमखौ वेस्ट खालामनाय लइटारिं ओरैनो थांखि गैयै बायदि गिदिंलाबायनाय जों सासेबो नुनो मोनाखै सासे गथ'फोरखौ जों नुनो मोनाखै। बेनि माने इजराइलनि गथ'फ्रा इजराइलनि फरायसुला फरायसुलिफ्रा फरायनायाव गोसो होदों आरो बेनिखायनो जौगादों दिनै अनगायैबो जों दिनै इसोरनि फिसाफोर जों इसोरनि मानसि सेंग्रा सिख्लाफोर गोसोआव लाखि जों फरायनांगौ इसोरा बे बिबानखौ होदों। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा एबा जायफोर दायो फरायगासिनो दङ हाई स्कुल गुदि फरायसालि हाई स्कुल हाई सेकेन्डारि कलेज आरो इउनिभारसिटि फरायनायखौ मोनसे गिलिर बिबान होननानै सानाबालानो फरायनाया इसोरानो होनाय मोनसे बिबान इसोरानो फरायनो थिनदों बेबायदि रोखोमै लानानैसो दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा आवगायलाङो। जों बाइबेलाव मोनो कलसियान 2:3 बेवहाय बुंदों गासै गियान बुद्धि बोलो धोन बे ख्रिस्ट जिसुनावनो दङ। बेनि माने गासै गियान नलेज विजडम आन्डारस्टेन्डिं बे गासैबो बे गोजौनि बे इसोरनिफ्रायनो फैयो आरो बे बाथ्राया जुदि नङाब्ला दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जेसेबां हागौ गोसो होनानै फरायनांगौ आरो बाइबेलाव मोनसे जायगायाव बुंबावदों बोसोन बिजाब 23:12 बोसोन बिजाब 23:12 बुंदों नोंनि फोरोंगिरिनि फोरोंनायखौ लादो नों हागौ मानि सोलोंदो बाइबेला थाल्लाय आरो रोखा रोखा बुंदों जों जेसेबां हागौ फोरोंगिरिफोरनिफ्राय सोलोंनांगौ हागौ मानिखौ जों सोलोंनांगौ सम थानायावनो जों स्टाडि खालामनांगौ डिग्रिफोरखौ लानांगौ गिदिर मानसि जानांगौ गुबुन गुबुन लाइनाव थांना फरायनांगौ आर्ट्सफोरल' नङा साइन्स आरो कमार्स आधुनिक गाबोनथ' बिजनेस लाइनथिं MBA मेडिकेल इन्जिनियारिं लाइनाव थांजायो गुबुन गुबुन रोखोमै गुबुन गुबुन बिफानाव थांनानै दिनै जोंनि उथिबोनाय बे गथ'फोरा सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायाव गोसो होनांगौ। आं दाख्लैबो बुंबाय थादों गोबांनि जिउआ बे गोसो थोलायनायावनो जिउआ आसखान्दा जाबाय सोरबा बिदि मोदोमनि गाज्रि सोमोन्दो लानानै पाप मावै मावैनो बिथांमोननि जिउआ आगोमा जिउआ नस्थ जाबाय आसखान्दा जाबाय सोरबा सोरबाया फेग्रा मुवा लोंनानै एलकहल ड्राग्स बाहायनानै बेबायदि गान्जा भां सोबनानै डेनड्राइट बाहायनानै सोरनिबा जिउआ बिदिनो आगोमा जिउआ जोबलांबाय बिदिनो लोरबां जाना थाबाय फरायनाया आद्रा जाना थाबाय सोरबा बिदिनो बाइक फरायनानै पालसार बाइक बा गुबुन गुबुन दामि दामि बाइक फरायनानै बिमा बिफानि खोथा मानियाब्लानो बाइक सालायनानै आथिं आखाइ बायबाय सोरनिबा जिउआ आगोमा जिउआ जोबलांबाय बेबायदि रोखोमै जादों सोरबा सोरबाया बिमा बिफानियाव बांद्राय थाखा फैसा दाबिनानै बांद्राय दामि दामि मुवा बेसादफोरखौ जिनिसफोरखौ बेबायदि दाबि खालामनानै खुदिनानै मेट्रिकखौनो बारनो हायासै हायार सेकेन्डारिखौनो बारनो हायासै डिग्रिखौनो बारनो हायासै बेबायदि रोखोमै जोंनि गेजेराव जानायखौ जों नुदों अनजायग्राफोरखौ एसेबां दुखुनांथाव बाथ्रा
नाथाय बाइबेला बुंदों गासै गियाननि गुदिया बे इसोरानो गासै गियान बिद्या डिग्री बे सोलोंथाइ बे एडुकेशन बे हिक्खा गासैबो बे इसोरनिफ्रायनो फैयो आरो बाइबेला बुंदों हागौमानिखौ सोलोंनो नांगौ माब्ला सम थानायावनो बैसो थानायावनो जों बे सोलोंथाइखौ जों लानो नांगौ इजराइलनि गथ'फ्रा दिनै सोलोंदों जौगादों हिब्रु इउनिभारसिटियाव फरायनानै दिनै गासै बुहुमाव बिथांमोना गावखौ मुंदांखा गेरेमसा मोनसे माहारि हिसाबै दिन्थिनो हादों जों जेब्ला इजराइलाव थांदों जोंनि इजराइलनि गाइड जाय इजराइलनि गाइड जोंखौ दैदेनदोंमोन बिथाङा बोराय मानसिमोन नाथाय बिनि माथुआ रावा ओरैबायदि खाब्रांखा गावनिफ्रायनो आं साउन्ड सिस्टेम गैयाब्लाबो आं बुंनो हागोन नंखागौ बिनि गाराङा ओरैबायदि गोसा थांखायो बिथाङा बुंदोंमोन गावनि न'खरनि खोथाखौ आं गोसोआव दङ बिथांनि फिसाज्लाफ्रा इन्जिनियार सासेया आमेरिकायाव थायो सासेया कुवेटाव बे मिडल इस्टआव दङ कुवेटाव थायो बेनिफ्राय मोनसे फोरमान जायो जे इजराइल गथ'फ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बेसेबां शिक्षित बेसेबां गोरों जादों गावसिनि हादरनि इजराइलावनो दङ बेजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन हादराव आमेरिका कानाडा कुवेट बेबायदि गुबुन गुबुन इउर'पियान कान्ट्रिफोराव इजराइलि सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन गुबुन खामानिफोरखौ दिनै मावहैगासिनो दं बिदिबा मानो जानो हाखो मानो सोलोंथाइ लानायनि थाखाय फरायनायनि थाखाय गोसो होना फरायनायनि थाखाय बेनिखायनो आं बुंगोन आं दिनै चेलेन्ज खालामदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफोर फरायगासिनो दङ जिंगासिनो नङा फराय इसोरा नोंथांमोननो बे गियान बिद्याखौ होदों बे गोहोखौ होदों मेम'रि पावारखौ होदों बे कनसेन्ट्रेसन अफ स्टाडिखौ होदों बेखौ दिनै बाहायनांगौ गियान हिसाबै नाथाय नोंथांमोना मबाइलखौनो जुदि 3 घन्टा 4 घन्टा नायबाय थायोब्ला मबाइलनि गाज्रि सावगारि बे इन्टारनेटआव मोननाय गाज्रि सावगारि गाज्रि बेफोरबायदि प्रग्रामफोरखौ नायनानै समखौ घन्टानि उनाव घन्टा हगारोब्ला गोसोआथ' आलादा जालांगोन गोसोआ जिनिद नांगोन गाज्रिथिं बोलांजागोन आं बेनिखायनो माखासे स्टुडेन्टफोरखौ बुङो नोंसोर अन्तत बे गोसोखिनाखौ धैर्य हमनानै गोसोखौ हमथानानै फरायनायाव गोसो बेबायदि गोसो थोलायनाय बेबायदि जाग्रुबनाय लोंग्रुबनाय बेबायदि फालतु खालामनाय बेबायदि गावखौ अहं दिन्थिनानै मा मुलाम्फा जानो उनावथ' बेनि थाखाय उन दाहा खालामनांगोन बेनिखायनो आं बुङो फरायनाङा इसोरखौ गि बेखौ मान हो इसोरनि बोसोनफोरखौ फालि आरो गोसो होनानै फराय बेनि उनाव जेब्ला डिग्री मोनगोन मास्टार डिग्री मोनगोन गुबुन गुबुन लाइनाव थाङोब्ला डिग्री मोनबाय साख्रि बाख्रिनि लाइन जाबाय बेनि उनाव नों मारुति गारि बायो ना बोलेर' बायो ना बेलेग बेलेग दामि दामि गारि बायो बे नोंनि खोथा नों मा रोखोमनि न' लुगोन ना सामथाइ ना बिल्डिं आरसीसी बिल्डिं लुगोन बे उनाव इसोरा होगोन नाथाय दा बे समा जाबाय फरायनायनि सम गावनि आखु दानायनि सम नाथाय बे बाथ्राखौ दिनै जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा खोनानो बुजि मोनदोंना मोनाखै गोसोआव लानानै मानिग्रा जादोंना जायाखै जों मानिग्रा जानो अनजिमाफोर दिनै इजराइल हादरनि बे जेरुसालेमाव बैतलेहमाव खामिनाय बे गुबुन गुबुन जायगायाव खामिनाय गथ'फ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायनि थाखाय ओरैबायदि जौगाबाय गासै बुहुमाव इजराइला मोनसे फिसा हादरब्लाबो दिनै इजराइलखौ गियो बिसोरनि साइन्स आरो टेक्न'लजि ओरैबायदि जौगाबाय बिथांमोना बे दावहा नांनाय मिलिटारि जिफोर इकुइपमेन्ट जिफोर वेपन्स अस्त्र शस्त्र बिसोर ओरैबायदि पाक्कै बिसोर पेट्रियट मिसाइलफोर दङ गुबुन हादरा मिसाइलजों गावहरब्लाबो एन्टि ब्लास्टिक मिसाइलजों गावहरब्लाबो बेखौ खोबथेनो हानाय जे नेटजों खोबथेनाय बायदि बे अख्राङावनो बे मिसाइलखौ ध्वंस खालामनो हानाय बेफोरबायदि एन्टि ब्लास्टिक मिसाइल बा पेट्रियट बेफोरखौ लेजार मिसाइलफोरखौ बिथांमोना बानायनो हादों मानि थाखाय फरायनायाव शिक्षा लानायाव जौगानायनि थाखाय बेनिखायनो अनजाग्राफोर आं दिनै गुरै खावलायदों बेयाव जुथुम फैनो हानाय अनजाग्रा आंनि फंबाय बिनानावमोनखौ जायफ्रा फरायगासिनो दङ नोंथांमोना गोसो होनानै फरायदो फरायोब्ला इसोरा बोर होगोन
मोनसे बाथ्रा दं, God helps those who help themselves. जायफ्रा गावखौ हेफाजाब होगोन बिखौ इसोरा हेफाजाब होयो. There is no shortcut. बारस'लांनाय लामा गैया. इसोरा जा लामाजों थांनो थिनो जों बिदि थांनांगोन. बेनि माने जों स्टेप बाय स्टेप आगानसे आगानसे फरायनांगोन. गियानखौ आरजिनांगोन. अब्ला इसोरा जोंनो बोर होगोन. फरायनाय माने फरायनायाव गोसो होनाय माने जों गावखौनो हेफाजाब होनाय, गावखौ मदद खालामनाय एबा गावखौ हेल्प खालामनाय जायो. आरो बेबायदि मानसिखौ, बेबायदि स्टुडेन्टफोरखौ इसोरा आशीर्बाद खालामो आरो जौगाहोयो. बेनिखायनो फै जों गोसो होनि आरो बेबायदि फरायनायाव जों गोसो होनानै जों दावगालाङो. आं मोनसे बाथ्राखौ बुङो, जाय बिजाबफोरखौ जि साबजेक्ट इंलिशआनो जा, ससियेल स्टाडिज, हिस्ट्रि, जिअग्राफि आरोबा बिदिनो पलिटिकल साइन्स, इकनमिक, केमिस्ट्रि, बाय'लजि जि साबजेक्ट जादों, जिअलजि, बे बिजाबफोरखौबोथ' जोंनिसाय एसे गोरोंसिन डक्टरेटफ्रा लिरनाय बिजाब. बे सोरगोनिफ्राय अख्रांनिफ्राय बिरबोनायथ' बे बेलेग ग्रहनिफ्राय आदार प्लेनेटनिफ्राय फैनायथ' बे बिजाब नङा. जोंबादिनो मानसिया लिरनाय बिजाब, जोंनिसाय गियानिसिन गोजौ डिग्री थानायफ्रा लिरदों बे बिजाबफोरखौ. अब्ला दिनै जोंनि गथ'फ्रा मानो हाया होनना बुङो, मानो एग्जामाव पास खालामनो हाया होनना बुङो, मानो गियो, मानो फासयो. दिनै मोनसे चेलेन्ज लानांगौ. बे बिजाबखौ, बे मेथ्सखौ, बे इकनमिक्सखौ, पलिटिकल साइन्सखौ सोरबा डक्टरेटआ लिरदों, सोरबा प्रफेसरा लिरदों, जोंबायदि मानसिया लिरदों. मानसियानो लिरदोंब्ला आंबोथ' मानसि, इसोरा आंनो मेलेम होदों, गियान होदों, अब्लाथ' आंबो हागोन, फरायबानो हागोन, फरायथाबबानो हागोन, गोसोआव लाथाबबानो जागोन. बेबायदि मोनसे चेलेन्ज लानानै दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायाव गोसो होनांगौ. आरो अब्लानो हायिनि जेबो खोथायानो गैया. एग्जामाव फेल जानायनि जेबो खोथायानो गैया. डिस्टिंसन, स्टार मार्क, टप 10, टप 20 जानानै लानानै दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जौगानो हागोन. आरो बेबायदि रोखोमैसो जों जौगागोन जेब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोजौ गोजौ डिग्री लानो हागोन, गोरों जागोन. अब्लासो जोंनिफ्राय IAS अफिसार ओंखारगोन, ACS अफिसार ओंखारगोन, जोंनिफ्राय डक्टर, इन्जिनियार ओंखारगोन, जोंनिफ्राय बेबायदि मोजां बिजनेसमेन ओंखारगोन, बिउरोक्रेट्स ओंखारगोन, हादरखौ सामलायग्रा सामलायगिरि, गावनि रायजोखौ सामलायगिरि ओंखारगोन, BTCखौ सामलायनाय एबा फिउचाराव जुदि इसोरा जोंनो बर'लेण्ड होयोब्ला बर'लेण्डखौ सामलायनो हानाय बेबायदि हादानगिरिफोर जोंनिफ्राय ओंखारगोन. माब्ला फरायोब्लासो, फरायनायाव गोसो होथाबनानै डिग्रीफोरखौ लायोब्लासो जोंनि गेजेराव बेबायदि ओंखारगोन. दिनै इजराइलआ एसेबां फिसा हादर, बहुद फिसा. बुंनो थाङोब्लाथ' बे गुबै नर्थ इस्ट इण्डियानिख्रुइ फिसासिनसो. हल नर्थ इस्ट इण्डियाखौ लायोब्ला बे फिसा हादरनि बे इजराइल माहारिया एसेबां जौगादोंब्ला, फरायनानै गोसो होदोंब्ला, दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा, जोंनि बर' ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा, फरायसुला फरायसुलिफ्रा मानो फरायनो हायाखै, मानो जौगानो हायाखै? जों सेथियाव इसोरखौ गिनानै, मान होनानै जों आवगायनांगोन. मानोना बाइबेलाव बुङो बोसोन बिजाब 7:3 इसोरखौ गिनायानो, फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि. जों बे इसोरखौ गिनानै, बे फोरबोनियाव बोर बिनानै जों फरायनायाव आवगायलांनांगोन. आंबोथ' सानसे समाव मोनसे स्टुडेन्ट, सासे स्टुडेन्ट. आंबो मिथिगौ माबायदि फरायनांगौ, माबायदि फरायोब्ला जौगानो हायो. संसारनि गासै रंजानाय बाजानाय, गाज्रि मोदोमनि लुबैनाय, जिउनि हाबिलासफोरखौ साइड खालामनानै, थख' खालामनानै जों जेब्ला इसोरनियाव आर'ज खालामनानै फरायो, जोंखौ जौगाहोयो. आं दाबो गोसोखाङो आंनि हाइ स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिनि समाव मा खालामोमोन. सानफ्रोमबो गावनि साबजेक्टनि बिजाब फरायनायनि सिगां आर'ज खालामोमोन, बाइबेल फरायोमोन. बिनि उनावसो आंनि फरायनो गोनां साबजेक्टनि बिजाबफोरखौ आं फरायोमोन. आरो बेबायदि रोखोमै इसोरा आंखौ दैदेनबोबाय. आं गुबुन मेरिटोरियास स्टुडेन्ट नङाब्लाबो अन्तत आं MA आव फार्स्ट क्लास पास खालामबाय, BD आव फार्स्ट क्लास पास खालामनानै फैनो हादों. आरो अबयसे डक्टरेटनि ग्रेडखौ आं बुंदियासै. बेबायदिहै आं इसोरनि अननायाव बेबायदि रोखोमै बारबोनो हायो. नोंथांमोनाबो हागोन, नोंसोरबो हागोन. इसोरा नोंथांखौ आशीर्बाद खालामगोन नोंथांमोना गोसो होनानै बेबायदिहै फरायोब्ला. जोबनायथिं फैबाय थादों. इजराइलाव थांनानै मा नुखो?
इजराइलनि मानसिफ्रा बिजों बियो अनलायो जिहुदी मानसिफ्रा जुदायारि अबयसे दायो इजराइल होननासो बुङो इजराइल माहारिया गावजों गाव खौसेथियाव थायो मोनसे गोसो लानानै बिसोर आवगायो बिसोरनि पलिटिकल पार्टी लिकुड पार्टी होनना बुङो दायो बर्तमाननि जिथु प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु प्राइम मिनिस्टार प्रधानमन्त्री मोनसे समाव दावराव दावसि जाबाय दायो एन्टरिम गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय इजराइलाव आरो बिनि अपोनेन्ट राइभल जेनेरेल गान्स जिथु सिगांनि आर्मि जेनेरेलमोन इजराइलनि बिथांनि ब्लू एन्ड व्हाइट पार्टी पलिटिकल पार्टी हिसाबै बिथांमोना आलादा आलादा राइट विं लेफ्ट विं बिथांमोना दंखायो राजखान्थि पार्टी थागोन जेरै जोंनि बिटिसिआव गुबुन गुबुन पलिटिकल पार्टी दङ बेबायदि इजराइलावबो दङ नाथाय बिथांमोना जाथि हिसाबै इजराइल माहारि हिसाबै बिथांमोननि साननाय हनाया मोनसेयानो बिथांमोननि गेजेराव अनलायनाय दङ बिथांमोननि गेजेराव खौसेथि दङ बिथांमोननि जिथु थांखि इजराइल माहारि हिसाबै बे थांखियाव बिथांमोना गसंनानै दङ आरो दिनै जों मिथिगौ बाइबेलनि प्रफेसिया दिनै जाफुंगासिनो दङ भबिष्यतबाणी जाफुंगासिनो दङ गासै बुहुमनिफ्राय बेसे रेखाय मेजान थानाय इजराइल माहारिया इजराइल मानसिफोरा फैगासिनो दं आमेरिकानिफ्राय फैगासिनो दं इउरपनि हादरफोरनिफ्राय फैगासिनो दं साहा रासियानिफ्राय फैगासिनो दं खोलाहा बे आफ्रिकानि इथिय'पियानिफ्राय थांगासिनो दं आनखि जों इन्डियानिफ्राय मिज'राम आरो मणिपुरनि बर्डारनिफ्राय थांगासिनो दं बाइबेलनि जिथु भबिष्यतबाणी प्रफेसिया दिनै जाफुंगासिनो दङ आरो दिनै मा खालामदों जों गावनि मेगनजों नुबोदों जेरुसालेमनि सानजागालै जेब्ला जेरिख'आव थाङो बे पेलेस्टाइन वेस्ट बेंक जिथु पेलेस्टाइन एरिया अट'नमास रिजन बेवहाय गोदान गोदान इजराइलनि गामिफोरखौ बनायदों हाजो सा सा सरकारानो गोदान गोदान न'खरफ्रामनोबो एखे रोखोमनि प्लेन खालामनानै न'फोरखौ बानायनो हादों बिफां लाइफां गायनो हादों लामाफोरखौ बानायदों निउ इजराइलि सेटलमेन्ट निउ इजराइलि भिलेज गोदान गोदान गामिफोरखौ बानायनो हादों जों गावनि मेगनजों नुलाङो नोंसोर फैनो मोना होनना बुङाखै नोंसोर बेयाव थानो मोना होननानै बुङाखै बेयाव थाखानाय इजराइल फैनांगौ जेसेबां हाव फैनांगौ जेसेबां हा दङ बालाहामाफ्रा गोग्लैसोनानै दङ आग्लाय बिग्लाय दङ इजराइलाव हाया मानसिनि अनजिमाया खम बिसोरो दिनै अनलायनायनि गेजेरजों थादों खौसेथियाव थादों बिसोरनि जिथु नेसनेलिटि नेसनेल स्पिरिटआ ओरैबायदि स्ट्रं आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै मोनसे खौसेथि मोनसे गोसो लानानै आवगायनायखायनो दिनै मा जादों साहाथिं लेबानन सानजाथिं सिरिया सानजाहा जर्डान खोलाहा इजिप्ट आरो बिथिं गाजा स्ट्रिप दङ आरो सोनाबहा मेडिटेरेनियान सी सोरगिदिं मुसलमान बे मुस्लिम कान्ट्रिफ्रा आरब कान्ट्रिफ्रा आवग्रियादों थेवबो बिसोरो खौसेथियाव थानायखाय मोनसे खौसेथिनि बोलोखौ लानानै गसंना थानायखाय दिनै बिथांमोनखौ रावबो फेजेननो हायाखै रावबो फेजेननो हायाखै बिथांमोननि जिथु खौसेथिया बेसेबां बोलोगोरा जों बेखौ नुनो मोनदों अन्जनाफोर दिनै जोंहा सोलोंनो गोनां दङ दिनै बर' ख्रिस्टियानफोरा मालाबा जों डेनोमिनेसनखौ लानानै एना एनि जानो हागौ मालाबा जोंनि साननाय हनायफ्रा गोरोबै जानो हागौ अबयसे माब्लाबा डक्ट्रिनेल खोथा लानानै एसे डिफारेन्सआ थाखायो जोंनि खुलुमनाय सिबिनायनि सिस्टेमफ्रा एसे आलादा थाखायो बेथ' गोरोन्थि नङा नाथाय जिफोर मेजर इस्यु ख्रिस्टियानफोरनि पारसिकिउसननि समाव नासयजानाय समाव जों दिनै डेनोमिनेसननि खोथा सानाब्लानो जों बयबो ख्रिस्टियान हिसाबै इसोरनि फिसा हिसाबै जों आवगायबोनांगोन आरो बेबायदिनो गाहाम जाफुंसारनायनि बेलायाव साखि होनायनि बेलायाव जों गासै ख्रिस्टियानफ्रा खौसेथि जानानै जों दिनै आवगायबोनांगोन आरो बेखौ दायो समानो थोनदों बे समनि मोनसे आह्वान बेनिखायनो अनजोगाफोर फै जों लोगोसे थानि जों बेजों अनज्लायनि जों खौसेथियाव थानि मण्डलिफ्राव एना एनि दङब्ला बेफोरखौ जों फोजोबस्रांनानै बेजों जों निमाहा होलायनि गोरोबज्लायनि आरो बे डिनोमिनेसननि गेजेराव गोरोबै दङब्ला जों बेखौबो बोस्रांनानै जों खौसेथियाव थानानै जों इसोरनि रायजो फेहेरनायनि खामानियावहा जों आवगायलांनि आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों दिनै जों मोनदों जोंनि भारतनि जिथु परिबेश जे सिटुएसन बा सार्कामस्टेन्सेस जों मा नुनो मोनदों मोनसे गिथावना गोब्राब दिनफ्रा सफैगासिनो दङ
दायो जिफोर प्रटेस्ट सोलिगासिनो बेबो जोंनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो सोर मिथिगौ फिउचाराव जों बुंस'नो हाया माब्ला जागोन नाथाय एन्टि कनभार्सन ल फैनोबो हागौ एन्टि कनभार्सन ल जेरावनोखि धोरोमनि जेबो मोन्थाय थानाय नङा जेबायदि गाहाम राव फोसावनो मोन्थाय थानाय नङा बे धोरोमखौ नि सायाव जेबो बुंनो मोन्थाय थानाय नङा बेबायदि मोनसे सम सफैनो हागौ जेब्ला एन्टि कनभार्सन ल'आ बे बिला जुदि पार्लियामेन्टआव जुदि बेखौ लाबोयोब्ला जों मोनथिया लाबोनोबो हागौ लाबोनो जानो हागौ नाथाय लाबोनायनि सम्भावनाया बांसिन दङ बेनिखायनो जों दानिफ्रायनो थामथिमजानि ख्रिस्ट'नि फोथायारिफोर जों डेनोमिनेसननि खोथाखौ सानाब्लानो जों इसोरनि मण्डली जों सायख'जानाय फोलेर जों राजानि दौरि हिसाबै जों बयबो जों गसंनांगोन जों बिजों जों अनलायनानै जों खौसेयाव थानानै जों दुखुनि समाव बिजों मदद होलायनांगोन बबेबा जायगायाव जुदि ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनो थाखाय नासयजायोब्ला न'निफ्राय होखारजायोब्ला बे समाव जों गासै बिथिंनिफ्राय जों हेफाजाब होलायनो मदद होलायनो जों आवगायबोनांगोन आरो बिदिनो जों माखासे खोथायाव जिफोर मेजर इस्यु बा कमन जिफोर कनसार्न जिफोर जोंनि गेजेरनि साननो गोनां बेफोर बिषयाव जों बयबो लोगोसे जों खौसेथि जानानै जों आवगायलांनांगोन आरो जों इसोरनि रायजोजों जों फेहेरलांनांगोन आरो बेखौनो दिनै इसोरा जोंनिफ्राय नागिरो जेब्ला जों बेबायदि रोखोमै आवगायगोन जोंनि बर' ख्रिस्टियान माहारिया जौगागोन बोर मोनगोन जों बोर मोनगोन दिनै जों मिथिगौ नर्थ इस्ट इण्डियायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'आनो सुबुं अनजिमाया बांसिन होननानै बुंदों नाथाय सुबुं अनजिमाया बांसिनबालाय मा जानो जों इसोरखौ मोनाब्ला बे गोथां इसोरखौ फोथायनानै नाजावनानै इसोरनि फिसा जानो हायागौमोन बे गोथां इसोरखौ खुलुमग्रा वर्शिपिं कमिउनिटि इसोर खुलुमग्रा मोनसे समाज इसोर खुलुमग्रा मण्डली जानो हायागौमोन जों जाबादि जौगानांगौ सोलोंथाइ आयदायाव रांखान्थि बिथिङाव जोंनि लिभिं स्टेन्डार्डआव जाबादि जौगानांगौ जोंनि समाजखान्थियाव जाबादि जौगानांगौ बेबायदि रोखोमै जों जौगानो हानाय नङा बेनिखायनो अनजायग्राफोर फै दिनै बे बिसिबिनि बोसोरसालि जोबथारनायनि गेजेरजों बे मोनसे इसोरनि लिंनायखौ इसोरनि थोननायखौ जों जोंनि गोसोआव नाजावनि जों इसोरखौ जोंनि गोसो मोदोम जिउजों आत्माजों सैथोजों जों खुलुमनो जों नाजानि जा फरायसुला फरायसुलिफ्रा जेसेबां हागौ फरायनायाव गोसो होलांनि आरो लोगोसे जायफ्रा आबादारि जायफ्रा बेहा बेफार खालामग्रा नोंथांमोनाबो बे आबाद मावनायाव बे बेहा बेफार खालामनायाव साख्रि मावनायाव जायखिजाया खामानि मावनायाव नोंथांमोना इसोरनि गौरबनि थाखाय बेफोर खामानिखौ मावलांगोन आं गुरै खावलायदों आरो लोगोसे जों बेबायदि मोनसे गोब्राब मुगायाव बेबायदि मोनसे गिथावना मुगायाव जों बिजों अनज्लायनानै जों खौसेथियाव थानानै जों आवगायलांनि आरो इसोरा बेखौनो जोंनिफ्राय हास्थायदों इसोरा नोंथां बयखौबो बोर होथों जोबनायाव बुंगोन नोंथांमोना बयबो इजराइलाव थांनांगौ जायफ्रा हायो दामि बाइक गंसेनि दामा जेसेबां दामि कस्टलि बाइक गंसेनि दामा जेसेबां बे बाइक गंसेनि दामजों नोंथांमोना जर्डान इजराइल इजिप्ट दुबाइ गिदिंना फैनो हागोन बेनिखायनो आं खोनानो मोनदों क'क्राझार बेबसाइटआव फैगोन एप्रिलाव थांगोन होननानै खोनादों लोगोसे नोंथांमोना थांनो हागौ आरो थानो हागौ बेयाव माखासे नोंथांमोनखौ आं खावलायदों थांनो नांगौ जों थांनाय बाराव 45 जन जोंनि उदालगुरिनिफ्राय थांबाय 45 आरो आं अबयसे दङ जों खननै थांबाय जेरुसालेमाव 2014आव थांदों आरो 19आव थांदों आरो बेबायदिखौ आं नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना थांनांगौ जोंनि ग्रुपआवहा दोङोमोन 70 इयार्स जानायनिबो बैसोनि दङमोन बिथांमोना आफसुस खालामदों जों सिगाङावनो फैनांगौमोन दा बे 70 इयार्सआव फैबाय जोङो फैनायाथ' गोजोनबाय रंजाबाय नुबाय जायगाफोरखौ जिसुनि आगान होनाय जायगाखौ नुबाय गोदो इस्राएलनि बेरायनाय जायगाफोर मारुग्राम फोथारखौ नुबाय सिनाय हाजोखौ नुबाय नाथाय सिगाङावनो फैनांगौमोन आफसुस
बेनिखायनो आं बुंगोन सेंग्रा सिख्लाफोर आरो बेबायदि बिमा बिफाफोर जायफोर हायो नोंथांमोना थांनांगौ मुसलमानफ्रा जुदि मक्कायाव थांनो हायोब्ला बोराय बुरैफ्रानो बोसोरे बोसोरे मक्कायाव थांनानै गावसिनि मावनो खामानि मावदों जों ख्रिस्टियानफ्रा बांसिन हलिलेन्डआव थांनांगौ आरो गावनि मेगनजों नायनानै फै बाइबेलाव लिरनाय बाथ्राखौ उन्दैनिफ्रायनो फराय सोलोंदों सानडे स्कुलाव गिर्जायाव जोंनि फोरोंगिरि बा पास्टरनि गेजेरजों सोलोंदों गावनि मेगनजों नायनानै आरो मोनसे मोजां एक्सपिरियेन्सखौ अभिज्ञता लानानै जों गोख्रों ख्रिस्टियान जिउ खुंनाया साबसिन ओंखायनो जोंनि खावलायबाय गोजोन्थों।